Halo लोगोफोर खुलुमलायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडियोआव फाइनाली नोंथांमोना आलुखौ गोबां कमेन्ट खालामदों आलुआ मा जाहोननि थाखाय गामिखौ नागारनानै गुबुन दाबसे जायगायाव मानो थांखो बेफोरबायदि गोबांथार कमेन्टआ फैदों दा आङो फाइनाली आलुनि न'आव सफैबाय लोगोफोर दा मा जाहोननि थाखाय आलुआ फैनांदोंमोन फुंबिलि गामियाव आङो फारियै नोंथांमोननि गेजेराव आङो दिनैनि बे भिडियोनि गेजेरजों रोखा आङो क्लियारिफिकेशनखौ हरसिगोन दा आङो फाइनाली आलु मोनाव सफैबाय ने आलुआ माला फैया दादाला जोंलाय आङो नोंखौनो गोसोखाङै फैबाय आलु हो ओमफ्राय गोबां मानसिफोरा नोंखौ गोसोखांदों भिडियोनि गेजेरजोंहाय सोंहरदों मा जाहोननि थाखाय आलुआ फैनांखो नैबे फुंबिलि गामियावहाय दा आलु ओमफ्राय एसे देखायदो थोदो ओमफ्राय नै जोङो आदै बियो आलुनि फादार बियो ओमफ्राय गोबां ओरै दङ नै आदैमोन ओमफ्राय दा नै आङो आलुनि न'खौ देखायग्रोनायसै ओरैबायदि मोजां कमफर्टेबल लुफैबाय नै आलुनि न'आ ओमफ्राय ओरैबायदि मोजां लुफैथ'बाय बेयावहाय ओमफ्राय बावैसो नै न' गेदेर लुनो थाखायबो खुन्थिया गारफैजेनखाबाय दा माने गोदान नालाय बेयाव ओरैनो जास्ट उन्दुथ'नो ओंखाम संनानै जाथ'नो थाखाय बानायफैबाय आलुआ ना आलु बाबानाव सोंदो हनै नोंनि नेमफिनावहाय ओमफ्राय दानो आङो आदैमोनखौ फैबाय नै मा ओंख्रि जाग्रोखो आदै एसे खोन्थाना हरग्रोदो आलु जहल ओमफ्राय आलुजों दाउजों बयलार दा फाइनाली आङो आलुनि जेनाखि गुबुन दाबसेयाव फैनाय फुंबिलि जायगायाव फैनानै आलुनि न'खौ नुफैनानै आंबो गोसोखौ गोजोननाय मोनबाय लोगोसे आलु ओरैबायदि गोसोखांदों आङो आलुखौबो मानो होनब्ला मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोङो ज' थालायोमोन ने मालाबा समाव रायजानाय मालाबा समाव नोंखौ बुरबक होननाय एसे इन्ट्रेस्टबो जागोन दे लोगोफोर भिडियोआ एसे इन्ट्रेस्टबो जागोन ओमफ्राय एसेबाबो आं नोंथांमोननो माने आलुनि बिसय क्लियारिफिकेशन होनो थाखायहाय थांनानै भिडिअ खालामहै होननायखाय लोगोफोर ओमफ्राय गोबां मानसिफ्रा नायनोबो बायो आङो जेबो साना नोंथांमोना नायनो बायोब्ला भिडिअखौ नोंथाङा दानाय अब्लाबो जोङो आलुजों आंजों भिडिअ लाबोनायखौ जोङो लोगो मोनलान बानायगोन ना माथो आलु ने ओमफ्राय मा जाहोननि थाखाय जोंनि न'आव फैनो मोनखो दादाया मा जाहोननि थाखाय माने आङो बे भिडिअनि जेनाखि नोंथाङा फैदों बे फुंबिलि गामियाव न'खौ गारनानै बेयावनो आङो प्रमिस खालामखादों आङो सानसेब्लाबो थांनानै आलुनि न'खौ देखायगोन दा रायजो राजाफ्रा गोबां जोंनि भिडिअ नायगिरिफ्रा माने गोबां सोंहरबाय मा जाहोननि थाखाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थासिगोन आरो ना आलु ओमफ्राय सफैबाय दा आङो माखासे बिसयफोरखौहाय मिथिना लानायसै आलुआबो बहाय जिरायदो दे आङो सोंना लासिगोन आलु मोनावहाय दा आङो आलुनि बिफानाव सोंना लासिगोन आदै गोबां मानसिफोरा कमेन्टआव खालामहरदों आलुआ मानि थाखाय गावनि जोनोमगिरि एफा मोजां हा हुखौ गारनानै मानो दस्रा जायगायाव थांखो नैबेखौहाय मिथिनो लुबैदों आरोखि मा जाहोननि थाखाय आदैया नैबे फुंबिलि जायगायाव एबा गामियाव सफैनो गोनां जादों मा जाहोननि थाखाय आंनि जाहोनानो जाहैबाय माने फुराना बिटिआवहाय हाया बिगासेल'मोन ओमफ्राय दा फिसाफोर दं हिसाबै फिसा सानै दङ बे हिसाबै सानै नोंसिनि थाखायसो ना बे फिसा हिनजावफोरनि थाखाय नङा ना दा बे हिसाबैहाय माने हाया एसेल'खाय आं बेयाव हाग्रायावहाय रायजोफोर होनाय हिसाबै आं फैनानै थाफैनाय जाबाय आरो ओरैनो दा हा हुफ्राथ' बिराद मोजां ना ओमफ्राय माबा मोनसे आबाद मावनानै जानो थोआ लोमा बे हिसाबै आं बेयाव आबाद मावनानै जानायसै होननानै आं फैनाय जादों अके दा लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय माने जोङो होजों आदैनि गामियावहाय जेनाखि फुराना न'मोन ना बेयाव हाया बिगासेल'मोन ओमफ्राय बिदिनो मावनानै ओरै जायोला ओरै थोआ जायो ओरै जायोला ओरै थोआ जायो नालाय गोबां हा खमनि थाखाय गोबां उसुबिदायावमोन दा बेखौहाय फिसाफोर माखासे फिउचार इन जेनेरेसनावहाय माने फिसाफोरखौ नायलांनांगौ खांनांगौनि खोथा दङ नालाय दा बेखौ साननानै आदैया बांसिन हा मोनफैबाय आरोखि बेयाव ना ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नैबे आदैनिफ्रायनो बिफानिफ्रायनो आलुनि बिफानिफ्रायनो ओमफ्राय आलुआ मा बुंनो सानबावो आदैनावबो सोंदो बाबानि फंबाय आदै बेनावबो सोंदो ओमफ्राय आङो बावदों नै बियो आदैया फंबाय असे आलुनि बिफानि फंबाय असे आदैयाबो बे जायगायावनोखा ने आंबो बे जायगायावनोखा माने आदैनिबो मोजां गोबाव जाबाय बियो गिबिसिन खाबबोदों बेयावहाय नैबे फुंबिलि गामियावहाय ना ओमफ्राय बुहुत गोबाव रायजो जाबोबाय आयना गोलैबाय ने नाइथि मोजां दा आदैने खबरा मोजां ओमफ्राय आङो आलुनाव सोंबावनायसै लोगोफोर आलु दिनै नोंथाङा
फुराना जायगाखौ गारना फैनानै फुंबिलि जायगायावदि नोंथाङा दिनै संसार जानो फैबाय दा नोङो गोसोखौ माबायदि मोन्दों माबायदि थासारिजों बे फुंबिलिनि गामिनि रायजो राजाफोरजों नोंथाङा गोरोबनाय मोनफैदों ना मोनफैयाखै मोनफैदों मोनफैदों ना बेबायदि आंनि सनापुर जायगाखौ आं गारना फैनायखाय आं जोबोद दुखु मोनदों आरोना ओमफ्राय दा दादायाबो आंनि न'आवहाय एक्सप्लर खालामफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय सम दादाया बिदिनो भिडिअ लानो फैलानो जाबाय आरोना जोंनि बे फैगोन दा नोंखौ बुनि रायजो राजाफ्रा लोगो जादोंना जायाखै नोंथांजोंलाय लोगो जादों गोबां सेंग्राफोर लोगो मोनफैदों ना मोनफैयाखै आंनि सिख्लाफोर गोजासो बुंनो लोगोफ्रा देन्जार आलु सिख्लाफोर गोजासोबाव सेंग्राफ्राबो देन्जार लोगोजों आंजोंहाय मेगन खेबनायफोर मोनफैजेनबाय नामा गैथ'वा इदियालाय गोसोथोनाय मोनफैबायसो सानबायलै आंलाय नोंखौ माथो बुङो बेवाइखौ नायनो गोसो जादों बोरमा आंबो एसे ओरै थांग्रो नै ओमफ्राय इन्ट्रेस्ट लोगो मोनबाय ओमफ्राय नोंदाखौ फैनानै माबायदि मोनदों नोंनि न'आवलाय दा नोंदाखौहाय मोजां मोनदोंरा ओमफ्राय दा नों आंनिफ्राय लैसिनाव दंरा आं मानो होनब्ला आंनि गामि जाबाय नै गामि गायो दा आं नोंखौ सुरास्तन बरबकबो होनो हायो देंजारलै आलुआ ओरैबायदि दन जाफैबाय नै आलुआ दिनैहाय वा देंजार आलुआ दिनै नैबे फुंबिलि जायगायावहाय फैनानै आलुआ ओरैबायदि देंजार जाबायना ओमफ्राय आलु दुखु दामोनलै आदा बुंखायो आङो दे नों मा जाहोननि थाखाय फैनांखो नोंबो एसे खोन्थाहरदो दे दानिया आं खोन्थानो रोंले ने दा लोगोफोर आलुखौ लोगो मोनफैबाय फाइनालि ओमफ्राय आङो जा हायो नोंथांनि गेजेराव आलुनि न'खौ एबा गामिखौ एक्सप्लर खालामफैबाय फुंबिलि जायगा आलुनि नैबे जायगायानो न'आ ओरैबायदि मोजां आलुआ ओमफ्राय नों मैदेरफोर नुदों ना नुवाखै मैदेरखौथ' नुनाय जादों नों गियोना गिया गिदों आरो गिदोंना दाउसेनफ्रा सेवल' आरो भिडिअ लाहैनो दखानावबो र' आलु लागोन वा आलुने माने मुदुफुलबो दंफैसै माथो गायफैदोंलै गोदोनो संसारखौ नोंथ' बेयावनो जानाय जासिगोन जाहैबाय आलुनिया होनब्ला हिनजावखौबो बुनि लासिगोन नामा नोंलाय दानिया आलुनि जायगायाव नै ओरैहाय दंफैयो बरिया लुबाय आरो नै आलुआ मै उन्दुयो खोन्थालाय उन्दुयोरा आलुनि नै उन्दुग्राया ने सिमां नुफैदों ना नुफैयाखै नोंलाय नुथ'वाखै लायबावनोसैनो आलुनोबो हिनजाव दै रोगानो हासाबनायनिल' ओरैनो दाय'नो दा नुबाय दा लोगोफोरने ओमफ्राय ओरैहाय बहाय आलुनि फंबाय उन्दुयो बाबा मोनसे ने बहाय आलुनि बिमा बिफा उन्दुयो ओमफ्राय ओरैहाय मैगंफोर दङ नै दा जा हायो आङो नोंथांमोननि गेजेराव बुंबाय खोन्थाबाय भिडिअनि गेजेरजों लोगोफोर माबायदि नांदों आलुनि न'खौहाय एबा आलुनि गामिखौहाय बेनोसै आरोखि ना आलुनि गामियाथ' ओमफ्राय दखानावबो एसे थांनाय नामा थांथ'ले नामा आलु ओरै जिरायदो दे जिखुनु गोसोखौ गोजोननाय मोनबाय आलुनाव फैनानै ना दा लोगोफोर आङो बेखौनो आरोबाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव आङो फंनैसो खोन्थाबावनोसै आलुनि जानानै आलुआ थारैनो मानि थाखाय फैनांदोंमोन एसेब्लाबो आलुनि बिफानिफ्रायनो खोनाखाबाय बे माने फाथाबारि जायगाखौ गारनानै फुंबिलि जायगायाव मानि थाखाय फैनांदोंमोन निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थाबाय आलुमोनहा बिगासेल' हा दंमोन ओमफ्राय गोबांथार माने गथ' गथायखौ फोरोंलांनांगौ दङ जाहोलांनांगौ दंखाय माखासे प्रब्लेम दंमोन आलु मोनना ओमफ्राय दा मावनानै जानो थाखाय हा गोबांसिन मोनफैनायलाय नैबेयाव फैबाय आरोखि जेबो प्रब्लेम गैया उसुबिदा गैया मैदेनाल' एसे बेथ' जायगा हिसाबै गामि हिसाबै फैयो ओमफ्राय आलुआ ओरैबायदि गिदोंनो लेटेस्ट खोनादों आङो बै दाउजेंफ्रा गोगोम गिदिर गिदिर गाबो दा साव होनलायनाय ओरै जाफैलायदों जाहैदों आलुआनि आखाइया गिनाया दा ओरैल' जाखादों जाहैदों बोरै जादों आदै ओइनो फैबावबाय आरोना जेखि जाया दे मा बुंहरनो सानो नों बे भिडिअनि गेजेरजों बुंहरबावदो आलु दे ओमफ्राय दादायाथ' ओंखाम मोनजायाखिसैलै जोंनावहाय दानो जाबायरा नों लोगो मोनफैयाखिसै दां जाबाय जिखुनु दे जाबाय आङो बरिया जाबाय आलुआ दै लायदोंमोन ओमफ्राय नुफैस्लाबाखिसै एसे गोजान जायो नालाय दा आलु नोंथाङा
नोंनि भिउवार्सफोर नोंखौ मोजां मोनग्रा नोंनि भिडिअ नायग्राफोरखौ फंनैसो खोन्थाहरबावदो दे मोजाङैहाय मोजां इदि आंखौ अनसायबोनायनि थाखाय मोजां मोननो सानो आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना नायदो जोंनि फुंबिलि जायगायाव माबायदि जायगा जों खेबजोबनो हायाखिसै मानो जाहोन खेबनो हायाखिसै जों बेखौ दादानाव सोंनानै लासिगोन आङो मानि थाखाय दादाया खेबजोबनो हायाखिसै माखासे आंबो नै नोंथांमोना नुदोंमोना दा फाइनालि नै बियो आंनि फादार आङो बे फादारखौनो आङो मा होनो रजानाव लाबोदोंमोन बिजि थुखांबाय थुनानै आलु मोनाव हाबलाङायसै होननानै आङो हाबनाय जाबाय आरोखि नै बिनि थाखाय आङो आलुखौबो खबर लाफैदेरनो मोनबाय बेराफारसे आङो बिफाखौबो लाबोनो हाबाय ओमफ्राय बेबायदिनो बिजि थुखांनानै आलु मोनावनो जयै ओंखाम जालायबाय आलुखौ लोगो लाबाय आङो बिदना माबायदि मोनजाखो गोथाव जाबाय ओरैबायदि जाब्रेखादों आङो आलु ओमफ्राय आब'आथ' एसे मिरामिस मोनबाय आं बिबौ जायो दे इनि बिफाफोरा लोगोमोन माबायदि मोनजाखोथाय जाबाय जिखुनु ओमफ्राय दा बिदिनो आलुखौ सापर्ट होलांनो नाजाबावदो आलुआ बेयाव थानानै हयथा सोरबा सासे इउटुबारफोरखौ लोगो मोननानै इउटुब खुलिनो नागिरबावदोंनो बेबायदिनो सापर्ट होलांबाय थाबावदो दा दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आलुना बाय बाय जोङो थांलायसिगोन जा जिखुनु आलुनि क्लारिफिकेसना बेनोसै आरोखि ना लोगोफोर बाय